हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय हायोबा बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथांखौ सहैयो लोगोफोर आं दिनै बिटिआरनि हा मेलायाव थांनो नागिरदों जाला सार्कल अफिसाव स' बेनिखायनो भिडिअखौ उइदाव स्किप नायलांबाय था लोगोफोर मानसि हा मेला जाला सार्कल अफिस बिराद मानसि जादों लोगोफोर लास्ट डेटआ जाहां जाबाय नालाय मानसि जादों सिङाव थानो हायिनि बाहेरायाव ओंखारबोबाय आं लामायाव दा साहा लोंनो थांदो सान्दुं गोसाथारलै एसे गोजान जायो सार्कल अफिसनिफ्राय साहा दखानाव साहा लोंनो थांगासिनो लोगोफोर हानि फेजाल हानि खामानिया बिराद फेजाल जाय बिथांमोना हायाव माने फेजाल दङ बिथांमोना थाब थाब मावनो हाला माने खायसे मानसिया सानो हानि फेजाला एसेयावनो गोरलैयैनो जायो नाथाय जोङो प्रेक्टिकेलि मावना नायोबाथाय बिराद फेजाल जायो बेनिखायनो दा फ्रि समावनो मावना लायोब्ला बयबो मावना लायोब्ला मोजां बेनिखायनो फ्रियावनो मावना लाजोबबाय सम मोननायावनो होनबा उनावहाय आरो बे फ्रिया जोबबाथाय नोंसोरो रां गोनां जानानै फैगोन बेनिखायनो स्कप मोननायावनो मावना लाखालांबाय